Hai लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि मोहोरसा चेनेलाव फिन खेबसेबो बयखौबो बरायनायखौ जासिहरबाय। दिनै जोङो मिथुखा बिबारजों दाउजों अनला संनो नागिरदों। ओमफ्राय जायफ्रा संनानै जाफेराखै संनानै जानो हागोन। जोङो माबायदि सङो माबायदि अनला संनानै जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो आंनि चेनेलाव जायफ्रा गोदानै हाबफैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आङो गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायखौ नोंथांमोनहा नुनो मोनो। ओमफ्राय नोंथांमोना माबोरै दङ? दाथ' माइ गायनाय दिन, रावहाबो सोलाबा आरो दिनै माइ गायाखै नालाय, बेनिखाय दिनै अनला ओंख्रि संनायखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों। जोङो माबायदि सङो नोंथांमोना नायलांबाय थादों। ओमफ्राय बयबो शेयार खालामनानै हो, सापर्ट खालाम। नोंथांमोना थुदो बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै संनायखौ। संख्रि हरबाय, सदा एसे हरबाय। Gothang ra đấy này. Đúng rồi, phải đúng rồi. Cái khoan hậu này.
बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गिना गोरोन्थि दङब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा खालाम। जोङो दासो गोदान नालाय एसेबांबो रोंनाय जायाखै, दा फार्स्ट टाइम। ओमफ्राय बिदिनो बनायलांबाय थादोंबानो जालांगोन आरो बुंनायफ्राबो एसे थाद' थुद' जायो। ओमफ्राय मा बुंगोन मा थांगोन जायो। ओमफ्राय उनाव बिदिनो जालांबाय थागोन। नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला नोंथांमोना हेल्प खालामबानो जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।